fै orangni tangsaliyaw. Sibi orangaw bathau धोरोमांगनि सफैबाय 25 बोसोर रुफाथि मायथाइ। सिबि ओराङाव बाथौ धोरोमांगनि सफैबाय 25 बोसोर रुफाथि मायथाइ। 34थि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जुथुमायाव बयबो फैलायदो। 34थि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जुथुमायाव बयबो फैलायदो। फैदो फै बयबो बाथौ सिबिनो, फैदो फै अरांनि थानसालिया। धोनस्री दैमानिफ्राय सानजा पासनायसि फैलाव हायेन, बेनो जोंनि अरां बिया। सोनाब धोनस्री दैमानिफ्राय सानजा पासनायसि फैलाव हायेन, बेनो जोंनि अरां बिया। बाथौ सिबिनो, फैदो फै अरांनि थानसालिया। फैदो फै बयबो बाथौ सिबिनो, फैदो फै अरांनि थानसालिया। लैहोर फैलायदो अरां बियाबनि थानसालियाव रुफाथि फालिथाया। लैहोर फैलायदो अरां बियाबनि थानसालियाव रुफाथि फालिथाया। बाथौ सिबिनो, फैदो फै अरांनि थानसालिया।